मा जादों मा जायाखै बाथरुमाव थांबाय बोराया ओमफ्राय आं बेखौ नायलांनो जिखुनु बे इन्ट्रेस्टिं जागोन भिडिअआ स' ओंखाम जाबाय ना खोनादों खोनादों ना मा जादों मा माथो होआ Hah? Sama sekali. Sama tua. Macam tu. Oh. Nung lo apa hoi? Hah? Oi, mang lo apa nung? Nung saya nama? Nung masa di lagi nih? Masa apa nung siang? Kan mama jual nih. Masa lagi tu, orang saya nung, orang saya sana, hah? Ada nung thang kerja anak, tapui, jansi, jansi deh, nalar supaya deh, masa kau mana sih dah ke nung di nung mitiang. No. Masa dengsan lai deng mena lai coba lai beta deng mari saja. Yaudah. Nung jalan apa sih kan? Nang boleh sih kan? Hah? Siapa? Ada Luis. Kamu atuh ah? Doya selalu mulai jalan. Ada sesuatu. Masa tu? Hei, mama tu boleh? Mulai kalau boleh sana? Dosa lo semua no rumah punya biar rumah acting kena mazaya ni cila. Hoi, dosa restoran pe, sana? Ayah, saya sekarang punya. Tuh, rasa. Oh, malah tu ni. Nak masih besi. Tidak. Ada dalam sana? Hah? Lu biji siri sama lagi puri misi kenang. Dosa lo rest time mana biar usah biji siri sama mati huwa maba huwa masa nanggulang le. Ada dalam sana?
नों खिन्थाबासो मिथिगोन मा जादों मा जायाखै जादों माबा मा जादों माबा मोनसे जादों मा खिन्थालाय मा जादों आं नोंखौ प्रेंक खालामदों What आइजोखौ नांगौ जाबाय थायो सासे बेफारिजोंनो जाबाय थगाय जालायबाय सोरबा सासे थाइजौ रेस्टलानि आं दसे हाला खालामनाङा सिरि था So thank you so much रायजोफोर आरो माबायदि मोनखो आंनि इगनोर प्रेंक खालामनायखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे बिराद गरम बोथोरानो आं ओंखायनो भिडिअ बानायनो बायो मिथिबायना गरमाव अबस्था गैयि जाजोबो गरमाव so थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ ओंखामखौ जाना ला प्रेंकनि थाखायनो ओंखाम जायालासिनो दं बे आसरित माने प्रेंकनि थाखायनो ओंखाम जायालासिनो दं दा प्रेंक मेन ना रायजोफोर नोंथांमोननि थाखायलै अनलि नोंथंमोननि थाखायल' बानायदों नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनानै इमान मोजां ना गोरान बाथोन देलायदों आरो माला मोनजागोन माला बेखौ प्रेंक खालामखांगोन बिदि जाबाय नोंसोर जानोसै आं ओंखाम दै उखैबाय बिराद क्लासनिफ्राय फैग्रोमोना एकदम ओंखाम संबाय आङो बिनि थाखाय नैबे गनानि थाखाय so thank you so much bye bye love you all थाबैनो लोगो मोनगोन दे नेनानै था